सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 11 डिसेम्बरनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो अराय अनसायलांबाय था। बाक्सानि सबिराम बर'नि देरहासारनाय, सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि मोनाबिलिनि सिख्ला, बाक्सानि रैदोम बर'नि नों, धेमाजिनि बिनाराम बसुमतारिनि फेरलेबसे जिउ, क'क्राझारनि राजु कुमार मोसाहारिनि जोहोलाव हानजा, बाक्सानि गलक बसुमतारिनि सिन्दुर, क'क्राझारनि निजरा ब्रह्मनि फिरफिला, जहज बसुमतारिनि इन्द्र राजा, सन्जय बर'नि हायनारि मिथिंगा आरो गोथार बसुमतारिनि जिउनि लामा खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।